दे बिहामजो हाम माथोने सोलियोलै गासिबो जेरै मेरैबाबो सोलिलांनो हाखासिगोन बे नै सोरां हामा सोलिलांनो हाबाय बायनांगौसै मा बुंनांगौ मा बुंबाय थाखो नोंलाय खुगाफ्रानो लाजाया बेबो हौवा सासेया नंनायाथ' नंगौ र' जुरि नोंनि खोथायाबो आंबो ना आरो नों मा नोम्फाजों रायलायग्रोगोन जोङो मिथिबाय गथ' बेयाव बेफोरबायदि बुंबानो जाया सोलिलांनो होनबानो हाया आं बुंबाबो जाया नों बुंबाबो जाया नों खुनजो बुंबाबो जाया सरि माने जाया आरोना जेरैखि जायाबाबो जाया नों थांफिननांगोन होनना बुं सोरां फैखानायालाय आरो मा माथोबाव दे बिहामजो जाबानो जायोलै जोंना मोजां जाबानो जायो ने आं मा बुंदों सोराङो औ थांफिननांगोन बिहामजो जाबालाय मा जानो थांफिननांगोन बियो आफा दालाय आं बोरै थांबावनो दे जायख्लं आंखौ लाबोखाबायबा थांनांगोन बिहामजो थाङाबा बोरै जानो दाथ' नै बुंदों जों बुंदों माने उनाव माबा मोनसे जागोन थेवबो दा थांनांगोन नोङो आं थांनो हानाय नङा आफा जायख्लं आंखौ लाना फैखाबाय जाया एमियाबो हारसिं बेफोरबायदि हाया नङाना बोरै हानांगौ जाखो जायख्लं फिसा हौवा सासेल' दा बेबो गथ'आ बेबायदिसो आखल खिन्थिबाय मा होनबावनो एमियासो टेनसनजों मा जासिगोनहाय नै जारौ नों बिदि फैनो होननानै एसेसो खबर लाग्रोआखै खिन्थाग्रोआखै दा मा जाबावनांगौ दे आबौ जायख्लंजों नों डाइरेक्ट फैबाय जोंहा बिहामजोआ हारसिं सिंगेल मादार औ दा बियो बेसेबां टेनसनजों बेसेबां खस्थ'जों गावनि फिसालाखौ मोजां जाथो होनना फोरोंबाय दंमोन बेहायथ' बिहामजोनिलाय मा गलथि जानो मा दाय बेथ' किस्मतनिसो खोथा जाहैबायना मा किस्मतनि खोथा बेलाय दायानो दाय बेवहाय बिनिबो गलथि बैनिबो गलथि मिथिबाय दायाथ' बिदि आजिखालिलाय गथ'फ्रा बिदिनोसै माथो बुंबावनो जुरि मादि जाबावगोन सब आंखौ थांफिननो थिनबाय दङ आंनि रियेल आइ बिखुनजोआबा मा बुंगोन दायो बेबो आंखौ माबाफोरसो बुंगोन नामा जायख्लंआथ' गासिबो थिग जागोन बुंदोंमोन नाथाय आफायाबो एसे मोजांलाय बुजियोबो ओमफ्राय आइया मोनहाबो माबा माबि बुंदेरो नालाय मानिनो नागिरबायमोन नङाबा आफाया आइया आयै बेदरालाय बोरै एकदम जाख्लायनायसो जाखोब्रा खावसे जादो आफा बेखौनो आंनो दहाय जाख्लाबायहाय खावसे आंहा जानो लुगैबायमोन आंनि बाहागोआथ' गैखाला नोंनिखौनो एसे जाना होबाय आं हाब आयै आंनि बाहागोखौसो जाबावबाय नों जानायजोंसो मानसिहाय आफा बिमा जानाय मा गथ' जानाय मा बिमा जानायखौनो नों जानाय सानना लाबानो जाबाय माबायदिब्रा आयै दै आंहाबो जानांगौमोन मा माबायदि बेलाय जि जादो खावख्लाबसेल' जानायालाय माथो बिमायाबो आंनो जासुलिथारब्रा माथो होनबावनो ओमफ्राय ओंखामफोरा थाब थाब जादो नङाबा दा उखैबा सोरबा स्लिमसो जालायगोन आंहाबो उखैनो हाया मालाबा ओमफ्राय र' आयै हा माथो एफा देलायखोब्रा नोंलाय दिनैलाय देलायाबा नोमफायालाय बोरै नायगोन आफा आंखौ बोरै सुन्दुरि नुगोन दे बुरैबाबो जोंफ्रा देलायनो मोन्थाय दङ मिथिबाय आइयाबो ना दै देलायमांग्रिथारलै नोङो माबाहाय अनलाइनाव बेखौ बिहरदोंमोन आङो सना माबा माबि देनां बैसागु गानना मोसानांगौहाय बेखायनो गाननाय नायदोंमोन आङो नोमफा फैग्रोथों र' दा एसे खुगोन आङो हाब आयै अनलाइनावसो बायबावबाय नोङो देनजारलै सोर फोरोंखोब्रा रोङा थाबाय जोंफ्रा दानि दिनावलाय आरो खथ' आजिखालि अनलाइनावसो बायजोबखायो आरो जोंफ्रालाय मा मिथिनायफोरा आंहा देलायनायफोरखौ खमायदोनो हायाबा बुरैबाबो थाब बुरैनो साना आं मिथिबाय दिनैसो गोदान मेकआपबो लाना फैखाबाय आङाबा हा दानो देलायखायाबा देनां हाखर सिङाव थांबा थैना थांबोला सोर देलायनो मोननोहाय बेखायनो देलायखानांगौ आबा नोंसोरथ' आं थैबा माबा माबि हरफाखागोन नङा होमबा बेफोरखौथ' आं गान मोननाय नङाना देलाय मोननाय नङा आबा दानो थांना थानायावनो देलायखानांगौ आंहा आइया मादि खोथा बुङो दानो बिहामजोआनो मोनाखै मा आइयाबो हाखर सिङाव थांनायनि थै दे होमबालाय आयै औ आफा सना जानोबा जा जायाबा था आंनो दोनबानो जाबाय जायाबा आङो जोंहाय खाथियाव सोरनावबा माबा पार्टि दङनो बेदर हारावफ्रुम मोनो खोमा थांसै आं नोंसिना बिहामजो ग्रुपआ आयै औहाय आफा बेयावनो थांनि आङो हारावख्रुब होनो मालाय दिनै आंहा मोनजाबानो जाबाय दे नोंबो सोरनावबाफोर बेदर मोनजायोबा एसेसो लाना फै आबा बिमानोबो बिमायाबा लाना फै नोंनो आंनि बाहागोबाबो नोंनोबो दोनो नोंनि बाहागोबाबो आंबो जायो बेफोरबायदिनो आरो आबा जोंना आबा दिनैथ' आंखौ खम सुन्दुरि नुदोंना ओजोंहाय खानायनि बिबार गोदान सना गोदान माला गोदान खाजल गोदान आइब्रु गोदान देलायनांगौहाय देलायनायालाय मा गलथि जानोसै जाबा जानो हायाबा आंनो दोन आंनो हले थोखाया जेबो दे जागोन आयै आग्लायनायखौ दोनगोन आङो दे दोन बे आइजोंबो मा जानो जानाय लोंनाय गासिबावबो माथो बैखौल' सानफ्रांसैलै आंलाय
फाग्लिया बिराद समायना बोना बेखायनो गोसोफोरखौनो आंनिखौ गलि होजोब्बायलै बियो मालाबा चान्स लानानै डान्स मारिबावगोन आं र' सानसेखौल' मोनथारथों बे सोमलाजों एसे लोगो जाफ्लाबाय थाथ'नांसिगोनलै फन नाम्बारबो बिखुना लानांसिगोन आङो आयौ जारौसोना मानसियाबो ओरैबायदि किउटिना मा बुंनो दे आरो हायालै बेजों रावबो सोमला बिनानावासो मासे गोसोमब्रा ओमफ्राय खिन्थु महरजों माजों डेन्जार सुन्दरि मारलै बे सोमला बिब'आ गोसोआनो दिला एकदमबारे आंना पलन्टु बारि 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 जाखायो नुबाय इमि नुदों बिसिनि आखला जालायबाय हाब आबा नोंलाय माथो इम्पर्टेन्ट खोथा मामबे गोख्रै फैहोननाया मा बेसो नोंनि इम्पर्टेन्ट खोथाया आयै आं मिथिगौ नों लाइफआव जोबोद खस्थ' मोनबाय दा एसे एनै खामानियाव नोंनि हेल्पबो जागोन ना नोंहाबो फैनानै नों बांद्राय दुखु जानाङा दे आं खामायना जागोनलै आयै नोंखौबो बिखौबो आरो नोंजों लोगोसे आंबो दङ जायख्लं हाब नुदों डायलगफोरा आयै गथ'फोरा नों दङाबा साख्रि गैया माया नों मा खालामगोन आफा मानो नों दानो बिहामजो लाबोनांगौ बेबायदि बेखौथ' बुंखांबाय हा बेखायनो थांफिन बुंबाय आङो अब्ला आं मा खालामबावनांगौ जाखो जुदि दिनै नोंसोर मानो मानसिफोरखौ खेबसेनो माथा गरम खालामो होआबा खमसे खम आंनो खिन्थानो हायोमोन जोंनो फोरमायनो हायोमोन आंनि खिन्थायाबाबो हनै दादि मादै दं नोंनि नोंदा दङ नोमबाजै दङ सोरनोबाथ' फोरमायनो हायोमोन नाथाय नङा आं नोंखौ बुजियामोन नामा आबा बुजियो आयै नाथाय आं नोंखौ दुखु होआखै सनालिया जोबोद मोजां गोसोनि मानसि नोंसोरजों मिलायनानै जागोन बियो जेब्लायबो बिनि महराव दा थां आयै बिनि आखलाव थां बिनि महरखौ नों जेबो साननाङा मिथिबायना आरो जोंनि कापोल्सखौ नायना आयै गोसोजों नाय बिराद समायखादोंना जोंखौ आरो जों गोसो मिलायनानैसो बेफोरबायदि जुलि जादों जुलि जानायखौ नोंसोर खेला सानदों नङाना जायख्लं बाबु नुवाखै नों दाखौ मा जादों आदानालाय मादै आदानि बिसिना मालाय गावबा गाव मेटार ओमफ्राय जोंना बेबायदिद्राय नङाना जोंना गुबुन मेटार आरो नङा बहानि सोरखौ लाबोखो नोंलाय आबा आंनो माने खेबसेबो खिन्थायाखै नों खिन्थानांगौमोन ना बिमानो नोमफा गैया गारा आं नोंखौ बेसे खस्थ' फोरोंदों नोंखौ खांदों नाथाय नों बिमाखौ दिनै बेफोरबायदिसो दुखु होबाय आबा बेखायनो बुंखादोंमोन आं इमि बिसास गैया दानि गथ' माखासेजों मादि गोसोखांब्रबनाय मा खालाम सानो जोंखौथ' जेबो सानखाया माने फोरमायनोबो साना गावसोरनियाल' जायो नंखायोहाय बिमा बिफानिखौ खोथा लाया बिदि खोथा लायियानो गाब्रैयो दा गावसोर मा जागोन जिउआव बेफोरखौथ' सानहैयाखै नोंसोर जुलियानो जाना फैदोंबालाय आं जेबो बुङा आबा नाथाय नोंबो जेरै खिन्थायालासे जुलि खालामदोंना थिग बेबायदिनो आंखौ जेबो आसा दा खालाम नोङो मिथिबाय नों नोंनि लाइफआव मा खालामा नोंनि गोसो बारा बुंबाय थानो गोसो गैया आङो नोंसोर बायदि गथ'फोरखौ आरो बे मालाय मानसिखौलाय मा बुंनो नोंखौनो बुंगोन आङो जि बुंनांगौ नोंखौसो बुंनो हागोन बेखौलाय मालायनि फिसाखौलाय मा बुंनो बुंबाबो माबा जायाना बिनिल' गलति गैया आयै नोंसोर आंखौ गाज्रि दामोन जोंखौ जायख्लंखौबो गाज्रि मोनदाङा जि बुंनो जोंखौ समान बुं नुदो इमि नुदो बाबा हिनजाव गोदाना समान बुंजालाय खाथारबावो थांफिनथिनबाय थाबाय आं थांफिना गैया मानसिनि महराबो गोसोम गोसोफ्राबो माबायदि जागोन गोसोम ना मा मिथिला दे आबाया हनै समाय खाथाराखै थेवबो लाना फैबाय मा होनना बुजायबावगोन आं आबा जायख्लं नोंखौ मा होनना बुजायबावगोनहाय बेफोरबायदि समखौ नुनो थाखायसो आं नोंखौ खांदोंमोन फेदेरदोंमोन बादोंमोन फोरोंदोंमोन मोजां जाथों होननानै आबा बेफोरबायदि समखौ नुनो थाखै बेबायदि गन्डगलखौ आंबो मोनखांखाबायहाय इमि बेखायनो नोंबो गोसोखौ हमथा दे मोजाङै सावरायफिनगोन ना जों सिन्था जानानै आइदै आबा मा खर'आनो जाला आंना सानै एकदम साब्रैजोबथारबाय मा बुंदों नों आबा मा बुंदों बांद्राय टेनसन लानाङा आयै जायखिजाया आं थुनथुलिखौ हाबा खालामनानै लाबोबाय नोंनोथ' बुंदोंमोन ना बिहामजो नांगौ नै दिनै आङो नोंहामजो लाबोमारबाय मा होनखो बिहामजो लाबोबाय बेबो सोरखौ थुनथुलिखौ सोरनाव सोंनानै आबा आं बुंदों सोरनाव सोंनानै नोङो बे थुनथुलिखौ बिहामजो लाबोखो सोंलायनो मा गोनांथि दे आयै नोंहामजो नांगौ नोंनोबो आंनोबो माने लोगोरि नांगौ नालाय आं आंनि बायदि सायख'नानै लाबोबाय आंनि थुनथुलिखौ स' जों हाबाबो जाबाय नों गाज्रि मोनबाय थानांला आरो ना थुनथुलिया जोबोद मोजां गोसोनि नों जेखि साना मानो खोब मोजां गोसोनिहाय आं नोंनि थाखाय आङो अखाफोरखौ नायना दोनखाबाय बेजों रादाय खाखाबाय आरो नों लक्ष्मण आबा बेफोरबायदि थुनथुलिखौसो बिहामजो लाबोबाय आरो ओइ थुनथुलि नों मानो फैनाय आबाजों मानो फैनाय लैजा गैयासै नोङो सानजों जाखांखानानै जुलि आरो आंनि आबाजों जाफैनो आयै प्लिज अननानै नों जेबो दा बुंसै रागा दाजोंसै रागा दाजों नङा बे सिमांसो जानांगौ
आरो जुदि बे सिमां नङाबा बे थुनथुलिखौ आं बेयाव बिहामजो लाखिया। लाखिनांगोन आयै, मानो लाखिया? आच्छा, नों आंनाव सोंदोंमोन बेखौ लाबोनायनि सिगां। अब्लाबोथ' दायो आङो बिहामजो फैबायना आयै। माबोरै फैनो मोनखो नोङो? सिगां टाइमाव आबा जेला लायनो थांदोंमोन नोंथ' खारलांलायदोंमोन। दा बोरै फैनो हाखो? सासेजों नेवसिजानायखायसो दा आबाजों फैफिनबाय नङासै नोङो? बा मानिनांगोन दे, नोंखौ बेसेबां रायखो बुंखो, अब्लाबो नों आबाजों गोजान जामारासै। बेयाव थुनथुलिनि मा गोरोन्थि आयै? आंसो लाबोदोंना बिखौ, बेथ' जेनेबा फैनो बुंखायाखैमोन, अब्लाबो आं लाबोबाय। आरो बेबो गोसोआ मिलायखायो नालाय दायो आंजों। फैबाय आरो आं लिंबाय नालाय। अब्ला दिनै बे थुनथुलियासो देरसिन जाबाय बिमानिफ्राय आबा हो? आयौ जेखौ दा खालामदों बेखौसो खालामबाय नों। नोंखौ आं मालाबा बिदि सानाखैमोन आबा लक्ष्मण। अखाफोरा बेसे मिलायोमोन नोंजों, नाथाय नोंनि जिन्दगिखौ बरबाद खालामबाय। जोंनि सिमांखौबो बरबाद खालामबाय। आं बेसे मोजां सिमां सुजुदोंमोन, नाथाय नोङो मा आखल खालामखो बेफोरखौ आबा? आं बुंखाबायना आयै, नों थुनथुलिखौ जेबो दा बुंसै। बिदिबा आंहा फंसेबो बुंबावनोबो मोनबावला आबा। बिनि थाखाय नोङो आंजोंसो उल्था बुंबावबाय। नों थुनथुलि, लाजिनाय दङोबा दानो थांफिन। आयै आं फैखांखानानैलाय आरो मा लाजिबावनो दे। आंलाय मा गोरोन्थि मावदों? लक्ष्मणआ आंखौ फसायो, आं लक्ष्मणखौ फसायो। जोंनि गोरोन्थिया बेयाव मा? लाजिमारा बिदिबा नों थुनथुलि। आयौ नों गोरोन्थि खालामबाय आबा, गोरोन्थि। आंनि गोसोखौ दुखु होजोब्बाय, नों आयना बायदि गावस्रा होजोब्बाय। होमबा मा गावनि फिसालानि खुसियाव नों खुसि गैया आयै? खुसिसो जानांगौ नोङो। नोंहामसो लाबोदों, आंबोथ' दा संसाराव आगान होनो सानबाय, नों मानो बुजिला? अब्ला बिदिबा मा नोंनि थाखाय आं गाज्रि सानोमोन आबा? आंबोथ' बेखौनो लुगैदोंमोन। नाथाय बे नङा आबा, बे नङा, हिनजावा बे नङा। दाबो सम दं, थां दिनै थां। आं दिनै आयै, बेनो नोंनि नोंहामसो, आंनि हिनजाव, आरो नोंबो गनायनांगोन। आंथ' गनायखाबायानो बिखौ आंनि हिनजाव होननानै। जागोन आबा, नों दिनै बिनि थाखाय आंखौ बेबायदि बुंदों। मिथिखागौथ' आं नोंखौ दानस'नोबो हायो, मिथिबाय? आयै हाब, नोंनि फिसालाया संसारावसो आगान होनो थांदों। नों माबोरै गावनि फिसालाखौनो दानस'लायनो ओंखारदों? नोंहा मा इसेबां अन्थाइ गोसो आरो आयै? जेन'बा दे आंजों गोदो गोरोन्थि जाबाय, अब्लाबो दा नोङो आंखौ इसेबां बिदि बाथ्रा बुंलायनांगौ आरो आंथ' बिदि नंबाय थालाना सिगां बायदि। नों सिरिथा हिनजाव नुदों आबा? आङो नोंसोरखौ मालाबाबो नोंखौथ' गनायखाया। नोंखौबो आबा निमाहा हो आङो। थुनथुलि, आइना एसे बिदिनो, नों गाज्रि दामोन। बोरै गाज्रि मोना लक्ष्मण? हनै आंखौ मा बुंना थांखो दे इयो? आयौ, बुंबावनो बाखिसो थालायलायबाय खोमा। माथो होनबावनो दे, बे अखाफोरखौ माने बिराद लाबोनो गोसोमोन। नाथाय आंहा गोसोआनो गैयाबा आं अखाफोरखौ मानो लाबोनो दे? नोंखौसो गोसोबा। बेनोथ' जाहैबाय, खायसे मोजां मोनमारा दे लक्ष्मण। आइयाबा माला मानिगोन? जेबो नङा दे, बुंनो हो जे बुङो न'। एसे टाइम लाखासिगोन बे मानिनायाव, अब्लाबो जेबो नंला दे। आं आइखौ मानिनानैसो गोसोखौ मोजां मोनगोनलै। दा मानिहोनो हागोनथाय र', थेवब्लाबो दा बिनि रागाया एसे खम जाबोला मोजां रायलायफिनगोन आङो। रागायाव बारा रायलायजायालै बेजों, थेवबो नायनोसै र' दायो। थुनथुलियाबो दुखुसो मोनलाय लांसिगोन, बे मा बुंखो आइयाबो। आगै सामला। मा जाखो? मालाय भिडिअ नायनायाव नोंहा मा इम्परटेन्ट खोथा रायलायनो लिंहरलायखो आंखौलाय? मा जाखोसो होनदों नोङो? ओमफ्राय बे नोंनि लोगोआ लोंफैनाया जानला मानला नङा दे गथ'। नों सारा लाबोनबा लाबोनो हागोन, नाथाय बियो फैनानै आंजोंसो उल्था फाल्था आंनि रुमाव बोरै हाबफैमोनखो इयो? आंनि लोगो नालाय, आंनि न'आव फैदों नालाय हाबगोनथ' आरो, जेराव गोसो बेयावनो हाबगोन। नोंहा मा थांखो आब'? नोंखौथ' जेबो खालामाखैना इयो? मा बुंदों? जेबो खालामाखै? आरे बेफोरबायदि मानसिजों मा भरोसा आगै? जानला मानला सिनायै मानसि लोंनाय मानसिखौ आंजों बिदि माने सुखुवा दे आङो। लाबोनथाय लाबोन, नों लाबोबाय, मोजां मानसिखौ लाबो। बेफोरबायदि आल्टुक फाल्टुकखौ लाबोनानै जानला मानला नङा बेयाव गथ'। आब', आंखौ आवाजनि चे बुंखाबायना, रायनो नोंहा मा मोन्थाय दंलै आंखौ? नोंहा जे खालामना, नाथाय बेयाव आंखौ फैना आंनि रुमाव डिस्टार्ब खालामफैलायनाय बेबायदि मानसिखौ सुखुवा आङो। मानो राया बेलाय? मानो मोन्थाय गैया? आं नोंनि बिब' जायो, मिथिबाय? बिब' नालाय बिब' बायदि सिरि सिरि था। आंखौ रायनो जानला मानला रावहाबो दम गैया। आं रावनिबो आन्दाराव थाया आब'। बा, रावनिबो आन्दाराव थाया? नाथाय सासे लोंनाय मानसिया आंखौ डिस्टार्ब खालामबा सोर सुखुनो आगै? बेखायनो बुंदों आं, बेफोरबायदि मानसिनिफ्रायबो गोजानाव था। नोंनिबो मोजां, जोंनिबो मोजां, गासैबो मोजां। मोजांनि थाखायसो बुङो नोंब'आ। थै, खामानि गैया, आंखौ बुजायना लाब गैया। आंथ' हले बुंखायो आब', आंखौ सोमलाखौ बुजायना लाब गैया। आंथ' हले बुंखायो, आंखौ बुजायनो फैदों सोरबा। आया, नुदों गथ'आ माबायदि? बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुंखायो बिब'खौनो। लाजिखौनो मोनथारा, बिमा बायदिथार। बिमा जेरै एरैखा, बिमायानो गाज्रिथार नालाय।